बर'फ्रा जना थायोब्ला गोरोन्थि जागोन। बर'फ्रा जना थायोब्ला गोरोन्थि जागोन। बे लिरबिदांखौ लिरदों मुंदांखा लिरगिरि बिथां फैलाव ब्रह्म तामुलपुरा। बिथाङा बर'फ्रा बिटिसिआव जनानै थायोब्ला थामहिनबा आसामाव जनानै थायोब्ला बर'फ्रा माबादि प्रब्लेमजों फेस जागोन बेनि थार गुमुर खोथाफोरखौ बिथाङा A to Z टिफाइसन होनो नाजादों। मिजिंथियो नोंथांमोना बे भिडिअनि जोहै बर'फ्रा जनानै थायोब्ला माबादि थासारिजों मोगा मोगि जानांगोन बे खोथाखौ मिथिनो हागोन। दा आङो बिथां फैलाव ब्रह्म लिरनानै हरनाय लिरबिदांखौ आङो जोंनि JSP एडभाइस 365 चेनेलाव फोसावनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन आरो भिडिअखौ नायजोबालासिनो नोंथांमोना जाहाथे कमेन्ट बक्सआव फैनानै कमेन्ट होआ। बर'फ्रा जना थायोब्ला गोरोन्थि जागोन। बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीखौ बिसायख'थियाव फेजेननानै बेंगल दखल खालामनो हायैनि दाहाजों बिजेपिआ बेंगल सोखावनानै बेंगलिफोरनि सायाव खिथेर लानो नाजादों आरो गुबुन फारसेथिं बर'फ्रा आसामखौ सोखावनो नाजानायनि जुनै बर'फोरनि सायाव खायसे असमियाफ्रा खिथेर लानो नाजाबोदों। बेंगलनि सायाव बिजेपिनि खिथेर लानो नाजानाय आरो बर'फोरनि सायाव असमियाफ्रा खिथेर लानो नाजानाय बे मोननै बेरामा लोगो नांनानै बर'फोरखौ खैफोदसो लाबोसिगोन नामा? मानोना बर'फोरनि गाहाय जायगा क'क्राझारखौ कोसबेहारनो हरोब्ला बर'फ्रा 50-50 जानानै अरायसम आसामखौ सोखावनो हायै गोहो गोलोन्दां जानानै थागोन। बिजेपि सरकारा कोसबेहार सोरजिनो लानाय लाहार फाहार खालामबाय थानाय समाव गावनि ओनसोलखौ हमथाना लाखिनो जुनै बर'फ्रा जेसेबां मोदोम दुंनांगौमोन बिदि मोदोम दुंनाय नुनो मोनाखिसै। बर'फोरनि बिदि बादोल आखुआ बर'फोरखौ खैफोदाव लाबोनो हागौ। आसामखौ खावनै खालामनायनिफ्राय बारग'नो जुनै आसामनि बबेबा मोनसे फिसा ओनसोलखौ कोसबेहारनो गथायनानै आसामनि सोलोगोरा असमियाफ्रा बर'फोरखौ अराय गोहो गोलोन्दां खालामनो नाजानाय नङा होनना असमिया दैदेनगिरि हेमन्त बिश्व शर्माखौ फोथायजोबनो हाया। आथिखालनि दैदेनगिरिफोरखौ जेबो मिजिंथिनो हायै बादि जाबोदों। आथिखालाव दैदेनगिरिफोरखौ जेबो मिजिंथिनो हायै बादि जाबोदों। मानोना बिसोरो गावसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि नोजोरजोंसो खामानि मावबोगासिनो दङ। साधारन थामहिनबा सरासनस्रा नोगोरारिनि गोनांथि जानायखौ नोजोर होनानै बिसोर हाबा मावाखै एबा मावनायबो नङा। मानोना हेमन्त बिश्व शर्माया भारत माहारियारि दैदेनगिरि जानायनि मिजिंजों केन्द्रीयनि खायसे बिजेपि दैदेनगिरिफोरखौ फोजोननो नाजाबोगासिनो थानाय नुदों। बेनिखायनो गावनि केरियारनि हाबिलासखौ सुफुंनो जुनै आसामखौ सोखावनानै आसामनि मानसिखौ फोथायखेबस' खालामनायाबो बिनि जुनै जाथावै नङा, पसिबल। बेनिखायनो आसामनि बिजेपि दैदेनगिरिफोरखौ बांद्राय फोथायनानै समबादि बेरेखा खालामनो साखाफारा हाबा मावाब्ला बर'फ्रा आन्दायनोबो हानाय। आसामनि सोनाब ओनसोलाव बर' राभा कच मैखोम सुबुं थानाय ओनसोल। आसामनि सोनाब ओनसोल बर' राभा कच मैखोम सुबुं थानाय ओनसोल। गुबुन फारसेथिं बै ओनसोलाव मुसलमान सुबुंनि सानखोआबो गोबां दङ। मानोना बांलादेशी मुसलमानफोरखौ भटारनि फारिलाइयाव थिसनना लानानै जारला जादों आरो गुबुन फारसेथिं आसामनि थागिबि बर'फोरनि बड'लेण्ड दाबिया असमियाफोरखौ बांद्राय लोखोर सोखोर खालामदों। बेनिखायनो आसामनि जनजाति आरो मुसलमान सुबुङा आसामनि असान्तिनि मोनसे जाहोन जानानै दङ। असमियाफ्रा मोगा मोगि जानाय बै असान्ति बेरामनिफ्राय गावखौ उदां खालामनो जुनै आसामनि सोनाब ओनसोलखौ नागारनायाव बिसोरहा दुखु गैया बुंजायो। जाय दुखुआ बर'फ्रा जागोन। मानोना बर'नि मैखोम जायगाया बेफोरजों दाजाबहैजागोन। केन्द्रीय मन्त्री अमित शाहया भारतनि प्रधानमन्त्री जानायनि थांखि लादों आरो आसामनि चिफ मिनिस्टार
हेमन्त बिश्व शर्मायाबो इयुनाव प्रधान मन्त्री जानायनि सिमां नुदों। बिसोर सानै दैदेनगिरिया गावसोरनि सिमांखौ जाफुंहोनो हादोरनि मेपखौ थामहिनबा नक्साखौ उल्थां फाल्थां खालामनानै गावसोरनि थांखियाव सहैनो नाजागोना सैथोखा। बिसोर सानै दैदेनगिरिया दासान्दि सिलाबादि गोजौजों बिरखोगासिनो दङ। बेनिखायनो हायाव थानाय फिसा बिला मुवाखौ बिसोर नोजोर होनाय नङा। बेनिखायनो बिसोरनि नोजोर गैयैयाव बर'फोरनि मैखोम जायगा क'क्राझार आरो चिराङा कोसबिहारजों दाजाब जाया होनना बर'फ्रा बांद्राय फोथायना जना थायोब्ला गोरोन्थि जागोन। भारतनि बिजेपि सरकारा काश्मीरखौ लादाख आरो काश्मीर खालामनायनिफ्राय बर'फोरखौ सोलोंनो गोनां दं। भारतनि बिजेपि सरकारा काश्मीरखौ लादाख आरो काश्मीर खालामनायनिफ्राय बर'फ्रा सोलोंनो गोनां दङ। उदां काश्मीर दाबि खालामग्रा गोहोखौ सोखावनो नाजानानै काश्मीरखौ खावनै खालामनानै उदां नागिरग्रा गोहोखौ थेर बेथेर खालामदों। आसामखौ सोखावनो नागिरग्रा बर' जनजाति आरो आसाम बांलादेशि मुलिय मुसलमानफोरनि गोहोखौ थेर बेथेर खालामनो थांखियै सोनाब आसामखौ हेमन्त बिश्व शर्माया केन्द्रीय बिजेपिनो सिरियै बिथोन होनोबो हागौ आरो लोगोसे केन्द्रीयनि अमित शाहखौ फोजोबनानै गावनि इयुनाव प्रधान मन्त्री जानो हानाय लामाखौ रोखा खालामनोबो हागौ। बेनिखायनो सानै हयै गावनि रैखाथिनि जुनै खौसे गारांजों कच रायजोआव दाजाबनो लानाय थांखिखौ बेरेखायै दानिफ्रायनो जुजिनाया मोजां। मानोना अखा थांखांनानै खफ्रि हमब्ला जेबो मुलाम्फा जानाय नङा। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि।